ओंख्रिया सलिद मोनबाय नै मैथाजों नाजों नै सलिद मोनबाय ओमफ्राय बानलु थफा लायनोसै आरो ना जोङो नोंसोर नायबाय था जों बानलु थफा लायनायखौ माने मैथाजों ना बोथियाजों होबाय नालाय जोङो ओमफ्राय दा बानलु थफा लानानै अरसि फैनोसै आरो ना गारि साबिया लाबोदो दोमलार होलांसै जोङो बानलु थफा लायनो दा हांसो फार्मनिफ्राय फार्म हाउसनिफ्राय ओंखारबाय जों बानलु थफा नागिरहैनोसै आरो ना गामियाव सोरनाव दं सोरनाव गैया नायलांबाय था लोगोफोर मैथाजों माजोंमोनलाय बरियानो ना बोथिया संबाय ओमफ्राय दा लामायानो दाबो सिमेन्ट जायाखैलै जोंना बे ससेया बेजों बेंटल थाङो डाइरेक्ट बेंटल क'क्राझारजों गाहैग्रोबाय ओइ साला बोरमाबाथाय बिदिनो ओइ दाउआ लामाया देन्जार फिसा फिसा फुख्रि दंजोबो नै जोंना सोरनाव होनदों ए हरसै ने अबेजोंबा फैफ्रांदों हाब माइया बरिया जाहांबायलै ने सोर सोर बानलु थफा जानो मोजां मोनो खोन्थाहरदो बेखौ फिसखौ ससे लुना होआसैब्रा गामियाव हाबफैबाय जों लोगोफोर बानलु थफा लांनो बियो जोंनि बे पुर्निमा बाजार एरियानिनो आरोना गामि 6-7टानि गेजेरजों मोनसे बाजार दं बाजार माने दखान आरो बिसिनाव नामा सोंहरलाय बानलु थफा दं दा नोंसिनाव हा गोजौ लासै एलपि स्कुला जिरलांजोब्बाय 1996निमोन हा बिसिनाव दंमोन ने र' एखे खासिना दा थालालै गिदिंबोफिननांबायसो बिसिनाव ना बानलु थफा गैया बानलु थफा एसे थाइब्रै थाइबासो दंदां ओइलावनि गोजा गोजा नुहुरदों एसे हरदो 20 थाखासोनि औ गोमोन गोमोनबाबो नागिरहर एसे जानो खागासिनोखा माथो बैहा गोजा नुहुरखादां दे खाना हरदो ओइलाय गोजा गोजा हनै दङब्रा नै बेलाय नै बानलु थफा हाब गोजा मोनलायखाबाय नै बियो जों मोनजोब्बाय हनै मोनफैबाय नै बानलु थफाया दा हांसो फार्माव सफैफिनबाय जोङो थांनानै लायखांबाय जोङो माबाखौ बे हांसो दोनग्रा नै हांसोफ्रा दैयाव दं माखासे नै
खना खनायाव जिं जिङाव दंहैलाजोबो ओमफ्राय दा मोनबोबाय नै बेवहायनो 50 थाखा नै बेहायथ' गैयाबाबो दस्रायाव 200सो फाननो हागौ बेखौ थाइथाम थाइब्रै गाहामजोंनो 10 थाखा लायो नालाय ओमफ्राय बे गामि नालाय जोङो नागिरनानै लायबाय बानलु थफाखौ ओमफ्राय दा 50 थाखानि लाबोनांबाय आरो ओमफ्राय बे फार्म हाउसनि जाग्रा लोंग्रा नैबेयाव उन्दुयो बावनो नै ओंख्रिया बेलाय बे ओंखाम नै संबाय दे बोखांलाय नैबे ओंखाम संबाय बेवहाय ओमफ्राय नैबे नै मैथाजों नाजों न'खौ नागिरबायदों जोङो ना बोथिया दा जानोसै जोङो